दिनै नों नोंनि फिसाला फिसाजोखौ मालाबा अबजार्भ खालामदों नामा दि आंनि फिसालाया सिगां बेबायदि बुङामोन दि दिनै मानो बेबायदि बुंग्रा जाखो आंनि फिसाजोआ सिगां बेबायदि नङामोन नाथाय दिनै मानो बेबायदि जाखो आंनि फिसालाया सिगां बेबायदि मानसिजों लोगो जायामोन बेबायदि लामाजों थाबायामोन नाथाय दिनै मानो बेबायदि जालांखो सिगांथ' बियो गिर्जायाव इमान थाङोमोन इमान आर'ज खालामोमोन इमान बाइबेल फरायोमोन इमान मेथाइ रोजाबोमोन नाथाय दिनै मानो बेबायदि जाखो मालाबा अबजार्भ खालामदों ने मालाबा सानदों ने दि आङो खेबसे लिंहरनि र' आङो खेबसे बिसोरखौ लिंहरजोबनानै सोंनि रायज्लायनि आङो आर'ज खालामनि मा जादों मानो बेबायदि जालांखो मालाबा अबजार्भ खालामदों ने मालाबा बेबायदिनि फारसे ध्यान होदों ने फोरोंनायाथ' फोरोंदों नोङो मोजां मोजां स्कुल कलेज गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव बैखौ मोजां होननानै खोनादों बेयाव दोनहरदों बैखौ मोजां होननानै खोनादों बेयाव फोरोंदों नाथाय जिउनि फारसे आत्मिक जिउनि फारसे बेसेबां नोङो जोथोन लादों बेसेबां मोजाङै नोङो दिनै केयार खालामदों बेसेबां मोजाङै दिनै नोङो फोरोंदों जबा जाहैबाय गावनि फिसाला फिसाजोखौ बेबायदि अनोमोन लिंहरनानै बियो आर'ज खालामोमोन बिसोरखौहाय दिनै नों आर'ज खालामदों ने सासे बिफा जानानै नोंनि गथ' गथायखौ दिनै नों आर'ज खालामदों ने सासे ख्रिस्टियान बिमा जानानै गावनि फिसाला फिसाजोखौ लिंहरनानै दिनै गथ' गथायफ्रा मानो आर'ज खालामनो रोङा मानो दिनै बिनानै होनो रोङा रिजोना मा मानो दिनै आर'ज खालामनानै होनो रोङा मानोना पेरेन्ट्सनिफ्रायनो बेखौ बिसोरो मोनाखै दिनै आरो जुदि जोङो बै समखौ नाहरोब्ला न'नि समखौ जुदि नाहरोब्ला बै समाव जाहैबाय गोबां मानसियानो बिग्रायजोब्बायमोन पाप मावनानै बै समावबो जाहैबाय न'नि न'खराल' बासायजादोंमोन ना बेयाव जाहैबाय न'आल' जुदि फोथायोमोनब्ला इसोरजों अनजाजाथावथाव जायोमोनब्ला खालि न'आल' बासायजागौमोन नाथाय बिनि न'खरानो जाहैबाय इसोरखौ गिग्रामोन इसोरखौ सिबिग्रामोन इसोरखौ अनग्रामोन जायनि जाहोनाव न'नि न'खरा दिनै बासायजादों बै समाव न'नि न'खरा बै समाव इसोरजों अनजादों बिनि मादाव दिनै जों जुदि गावनि न'खरखौ नायहरोब्ला दि गाबोननो जुदि फोरबोआ फैयोब्ला मा दिनै नोंनि न'खरा बासायजागोन ने गासिबो फिसाला फिसाजो बिमा बिफा जेसेबां दं नोंनि न'खरा सेफ जागोन ने बासायजागोन ने गाबोननो जुदि जोबनाय मुगा जायोबा गाबोननो जुदि फोरबोआ फैयोब्ला रेपचारा जायोब्ला गासिबो न'खरानो बासायजागोन ने सियर ने रावबो सियर नङा दिनै मानोना जोंना बेबायदिसो हिनजावा थाङोब्ला हौवाया थाङा हौवाया थाङोब्ला हिनजावा थाङा फिसाला थाङोब्ला पेरेन्ट्सआ थाङा जोंनि इसोरखौ सिगाङाव दोननानै थाबायनाया इसोरखौ अननाया सिरियास नङा